हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय जाबाय। दिनैहाय जोङो माइ हानो थांनो नागिरदों माइ फोथाराव। दिनै जोंहा माइ हाजेनगोन आरो बेनिखायनो एसे आंना माइ हाग्राफ्रा बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि ब्लगखौ इखिनियावनो स्टार्ट खालामनोसै आरो नोंथांमोनाबो एसे नायलांबाय थादो आं मा खालामगोन दिनैयो माइ हानायाव। नै लोगोफोर आंना माइ हाग्राफोरा इसोरखौ थफ्ला थफ्लि लाजोबनो होदो आं लायाखै। ओमफ्राय एसे दिनै भिडिअ बानायगोन होननानै एसे माबाना देलायना फैबाय आरो न'बा माइ हाय गोसोम बन्दी दिथार जाथारबाय। नोंथांमोना सोर माइ हानानै मोजां मोनो एसे कमेन्टआव खोन्थाहरनाय। नोंथांजोलामोन आं हले जोबोद मोजां मोनो आरो माइ हानानै माइ गायनानै फोथाराव ओंखारनानै। न'आव हानो गैयाबाबो आङो गुबुनावबाबो थाङो ओरैनो थानो बायो आरो नै इसोरखौ आं थफ्ला थफ्लि लानो जोब्बाय। गरमथार सान्दुं गोसा जादों नै सायाव नै जाग्रा लोगो लाखाजोब्बाय। नोंथाङाथ' मिथिखायो फोथाराव फैबाथाय माबायदि ड्रेस गानो जों सिदासो गानो आरो गोदान गाना। ओंखायनो एसे माबा नाङा आरो ड्रेस गाननायफोरखौ गाज्रि होनाङा आरो जों जाहाथायैनो फैनो। ओमफ्राय बेगखौ आङो मबाइल लानो थाखाय लाबोदों आरो नोंथांमोन जिहेतु मबाइला गाज्रि जायोना जाहाथा दोनबाथाय बेनिखायनो आं बेगखौ लाना फैखाबाय आरो माइया मोजां जादो बेखिनिया मोसौ जाबाय नै दा थांबाय दोङो। आंहाबो नै आफाखौ गन थेबलायलायो। गुमा सावजायो गुमा हमनायखौबो देखायगोन आं नोंथांमोननो नाजालांगोन मा देखायलांनो हायो। थ' लोगोफोर आङो माइ फोथाराव मोनफैबाय आरो माइ हानोसै एसे। ओमफ्राय जा माइ हाग्राफ्रा गले गथे गोजा आरो माने एसे हमना होनाय केमेरा माइ हानोसै दै नोंथांमोन। नै नोंथांमोन माइ हाबाय आरो आङो सान्दुं गोसाथार उपाय गैया। नोंथांमोना सोर माइ हादों एसे खोन्थाहर। हाग्रा नै गुमा मोनबाय आङो हाग्रानो र' एसे हागोन नालाय এইদিকে যাব লাগিছিলে आं माइ हाबाय आरो सान्दुं गोसाथार गोसोम जाफ्लेजोब्बाय माइ हानानै। जोंहा न' खाथियाव मिसिं गामि दं नालाय ओंखायनो मिसिं गोजा आरो दै नोंथांमोन रायलायनाया एसे माबा जाजोबगोन माने बेनिखायनो ओमफ्राय आङो बिथांमोनजों एसे रायलायनोबो सोलोंगोन दा नोंथांमोन आं खोन्थागोन दै दसे टाइम मोनबाथाय आं एसे खोन्थागोन आरो। ओमफ्राय आङो बर' मोथिखाया नोंथांमोन इसोरनिसो माबा मोथि खायो आरो आङो मिसिं मोथिसो खायो आङो। ओमफ्राय बर' मोथि खाबाथाय एसे गोबाव जानाय मोनो आङो ओंखायनो मेस्रायनानैल' दोनो आरो ओमफ्राय आङो माने बिथांमोनजों माइ हादों माइ हादों लोगोफोर माइया एसे मोजाङानो जादों आरो ओमफ्राय गेजेर गेजेर गोसोम जादों। नोंथांमोननि माइफोरा माबायदि जादों खोन्थाहरनाय। ओमफ्राय
आगोथिया माइफोराथ' जोंना उरिजोबदो आरो दा ओमफ्राय रन्जना ना मा होनो बियो बिबो माने गोसोम गोसोम जादो आरो नोंथांमोनाबो एसे नायनो हागोन नै बिदि गोसोम गोसोम जादो माने पाता नुसै बोलि फैसे लोगोफोर आं माइ थाब थानोसै दोनथ'नोसै दा खोन्थालायगोन ओंखाम जानाय समाव tư đồ ngô sate dak ngoluk ngô sang am tư đồ biscuit kopi sang am tư đồ biskut kama biskut nakai là nó trong cổ bom toma đây biscuit đấy là biscuit biskut bom toma biskut bom toma apin doka bone doka dagna onkam jai kan biskut jaya logofor Kesentar tapi hai nang men. Ini kuciman jangan mising manu lain lah. Ini pakai itu boro logot kuci. Nolo ai ta ne, ai dak ne. nolo ai đáp ca đó nolo Ai mak. Rudo dan katise, rudo dan katise ai mak. đồ như đây Doni dai. Ke tapi kan ne. mà đua misin có sari ya leko Gadung kat ba. Kapung tung iba se. lấy bên nó mày bự Gekah logofor बिथांमोना माने साखो गोखासो लोङो आरो ओंखायनो लोगोफोर जों नै दा ओंखाम जानो नागिरबाय आरो ओमफ्राय एसे भाजि लाबोदो इखो राननो नागिरबाय आं आब'खौ राननो होदो नै इथिंथिंजाय जोब्बाय ओंखाम जानो होननानै ओंखाम जानि ओंखाम Cây itu dia sun. Tolong ke pernah. Dihanjin setak lah. Oh baik kita kah. Kai suaru. Kai suaru. Gimana? Kamu tak biar dah lagi ber. Boiler bentar. Nunggu sebentar nunggu. Lagi. Nama terkerja nama. Jangan kebai baru jat. Kita buat terus anu mungkin kebai. Kebai. Napa? Domatak deh nolok di. Oh totokan. Disebut juga bendang yang. ai nó mua sih Nggak. Kita lihat mana? Ini kan ini sini. Senang ay. Hujan. Pandu thằng này. Oh baik. Tolong ke per onkam जाखांजोब्बाय जोङो नै. जाखांजोब्बाय आरो. नै इथिं सासे जागासिनो आरो. बेदरखौ अरग'नो हायाखै बेस्रा बिथाङा. हाथाय सायिनि बेस्रा. जाखांबाय हाथा गोरा नालाय थाब थाबनो नै ओमफ्राय बेदरखौ जाजोब्बाय आरो नाफाम बाथोन मैथा बाथोन थाबाय आरो जानो हायासै ओमफ्राय नैयाव जुमाय दं आरो जुमाय आं लोङाखै दे नोंथांमोन माइ हानायनि इन्टारेस्टआनो बेलेग जायो गुमा मोनबा नोंथांमोन बारा गैया आरो बिसोरो मोनदों ओंखाम जागासिनो दा बेलासि एसे मोनबावगोनदां आरो लोगोफोर ओंखाम जाखांनानै दसे जिरायबाय आरो जोङो ओमफ्राय गय जाना लानोसै गय खान्दिनि लाखाबाय आं खान्दिनि gय जाबाय आरो dan nu katanya mau yang kita sudah buat hal bulu kosong আমার ঘরে সরা বহুত ভালো বাড়ি জিরানা হাফিনি আর ওমফায় दा थांनाय समाव एसे देखालांजोबा सासे डकुमेन्ट धरि देसुन केमेराबा लागिसे मा दा मुखा आरो लोगोफोर
आंना माने गन्थङा गोसोम जालायलायदों आरो ना सान्दुं गोसायाव माइ हायै ओमफ्राय आं गन्थंखौ माने दांबाय थायो आरो बिनि थाखायनो आंना गन्थङा एसे गोसोम जादों মই এইটো কৈছে মানে মোৰ কিবা নাকটো ইয়াত কোলা হৈ যায় মই নাকটো ধৰি থাকে না সিন্দুৰ পেলাই থাকে সেইকাৰণে কোলা হৈছে বুলি মই কৈ মানে আমাৰতো এইটো কিবা কোলা হৈছে আমাৰতো এনেকুৱা নহয় এইটো মোৰ কিবা সিন্দুৰ পেলাই থাকে মানে তাৰমানে মানে বিৰাট मोजां रायलायो आरो ना आं जोबोद मोजां मोनो आरो बिथांमोनजोंसो आं लोगो जानो मोजां मोनलांबाय सब बटल तुम इधर मार दे ना किन्तु मान बिथांमोना मानोबा मोखाङा माबा गोसोम गोसोम जाजोबोहाय लोगोफोर सासेनाबो मोजां गैया माने सब मोखाङा गोसोम गोजा आरो गोसोम गोसोम सुगे लांगल सम्पत रो এনেকা কৈছে মই এনেকাটো সেইটো নহয় এইটো কিবাটো কোলা কোলাটো কৈছে কেলে এনেকা হৈছে বুলি কৈছে মই কি কয় নলু এনেকাটো सेनु जोंना नानेखा ना लोगोफोर ओमफ्राय आंना नानेखा गैया आरो अब्ला माने गन्थङा गुंग्रा गारबाय थानानै आंना इयो सान्दुं गोसायाव गोसोम जायो आरो माइ हाखांबानो गुफुर जाफिनगोन जेबो नङा ना नंगौना नङा नोंथांमोन स' गाइसमोन हागासिनो नै एसे मोनाहां जाबाय आरो दसे हाबावना थांसिगोन थ' लोगोफोर जों थांनोसै आरो मोनाबाय ओमफ्राय बैसांफोरा थांजोब्बाय जों दा थांनोसै आरो बर'फ्रा नै थांनोसै आरो मोनाबायबो नालाय न' मोनहैनायलागि दा मोनालांगोन खोमसि जालांगोन बिनि थाखायनो जोङो थांग्रोनोसै आरो थ' लोगोफोर बिदिब्ला आङो भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आरो नै माइ बाय बाय टाटा